अबू मेरे को इस पूरा पे मेरे को आईफोन दे दो यार प्लीज क्योंकि मैं आईफोन में गेम खेलूंगा गेम Nơi lên लोगोफोर आंनि YouTube नि फैसाया हाँ तो बेटा ऐसे नहीं करते मुझे गिनने बच्चे दो नहीं करते तो इसके साथ बैठो मामा मेरे को फोन दे Nile YouTube wong isang fisa mana लोगोफोर nile सान बाप सान को San bawa san gue fisa mana Ye YouTube income 8 9 10 1 2 3 4 5 6 7 8 Wai लोगोफोर YouTube wa isang fisa mana ni 25 26 28 29 YouTube man पैसा mana लोगोफोर नैले आईफोन को गिफ्ट तांग नु बुरिया गदान आईफोन इतना सारा पैसा सान बाबा सान को लिया पैसा ओखर के ये 30 Aduh baba 30 30 30 30 लोगोफोर नि जेबो YouTube नि फैसा नङा इयो आंनि मेहनतनि कमायनायनि फैसा एक्चुअली मा दिनि मा होनना बुङो बेंकआव थांदों फैसा दिहुननो होननानै बिनि उनाव जोंनिया दा आंनि SBI आ झारखन्डआवसो दोङो ना नैयाव रंगिया ब्रान्चआव गैया थ' आङो 50,000 नि एबभ फैसा दिहुननो हायाबा आं मा खालामनो चेकदो दिहुनबाबो चेकदोबो दिहुननायनि पारमिसनखौनो होआ आं जुदि रंगिया ब्रान्चआव ट्रान्सफार खालामबासो फैसाखौ दिहुननो हागौमोन आरो थ' मा खालामनो बाबानि एकाउन्टआव ट्रान्सफार खालामबाबो बाबानि एकाउन्टनिफ्राय फैसा दिहुननो हागौमोन खिन्थु बाबानियाबो चेक बुक गैया थ' आं मा खालामबाय उपाय गैलिया आंनिया लिमिटआ 50,000 नि दंमोन माबाया ATM आ बेनि उनाव आंनियाव आरो मोनथाम ATM दंबावोमोन स' मोनथाम ATM आव फैसा ट्रान्सफार खालामना मोनथामनिफ्राय 40 40 40 50 आरो इउन'निफ्राय 20 दिहुनना पुरा खानसेयावनो 1.5 लाख थाखा दिहुनदो थ' सासे मानसिनाव जुदि मोनथाम मोनब्रै ATM थायोबा लोगोफोर 1.5 लाखालासे दिहुननाय इउन'निफ्राय 20,000 और गंथाम ATM दंबा गंथामाव 40,000 के आरो पेरामिलिटारि बा आर्मी डिफेन्स बा मोनसे ATM दो 50,000 दिहुननो हायो टोटल 1.5 लाख आरामसे दिहुननो हायो YouTube नि फैसा नङा लोगोफोर इयो बे मेहनतनि कमाय खामनाय फैसासो YouTube मेहनत नङा नामा इनियाबो मोनो गेजेर गेजेर किन्तु कम मोनो आरो YouTube इमान मोनद्राया जिमान मानसिफोरा किसुमाना YouTube बहुत मोननाय बायदि खिथियो जेबो नङा YouTube जेबो फैसा मोना एसे सलिनो थाखाय मोनो आरो 6 माहनि भितराव बा बोसोरसेनि भितराव खना जरासेनि फैसा मोनो आरो इगदिनो खना बा नाफुलनि बा मा होनना बुङो इखो आस्थामनि फैसा मोनो आरो खनाबो पातला 4 ग्रामनि खना लानो हागोन बा आस्थामबाबो 2-3 ग्रामनि खना लानो हागोन नाफुल लानो हागोन आरो जेबो बारा फैसा मोना किन्तु एडभार्टाइज खालामबाथाय स्पन्सर्ड खालामबा एसे फैसा मोनो आरो बाखि जेबो फैसा मोना A few moments later selesai गाड़ी लोगोफोर फैसाखौ माने मोनसे न'निनो खामानिनि थाखाय लानानै फैदोंमोन आरोना दा बे खामानिनि थाखायनो दिनै जोङो रङियाव थांगासिनो आरोना दायो फैसाखौ हैनो थांगासिनो आरो खालि खालामनोसै न'याव नङाबा दोनबाय थानो हाया एसेबां फैसाखौ ओंखायनो हैनो थांगासिनो आरो जायनो ना होनो गोनां बिथांनो फैसाखौ हैनो थांगासिनो आरो जोंना मा बुङो नोंथां बर' सारा मा बुंनो माबा मा होनना बुङो बुस्थुनि जिनिसनि बदलिथ' फैसा होनांगोन ना माबा मोनसे बुस्थु लाबाथाय बिनि बदलिथ' फैसा होनांगोन बेनो आरो आं दा फैसा हैनो थांबाय दोङो माबा मोनसे बुस्थु बायनायनि सला बायबा जेरैबायदि फैसा होनांगो आपेल बायबा फैसा होनांगो बेबायदि माबा मोनसे प्रपार्टि बायदो एसे फिसा बिनि फैसा होनांगो आरो बिनि फैसा हैनो थांबाय दों आं दा oke berani pakai dah repa besang keju lagi ni mana sini marah kami lagu for nih jeng daya society dengan society ni bi SBI ikon sekarang ya पैसे आए से कौन ज़्यादा बढ़िया दिउन थांदो
थ' लोगोफोर नै बोराया जाय मानसिनो फैसा होनो गोनांमोन बे मानसिनो फैसा होनो थांदो स' जों सानैबो नै बाहेरावनो नेगासिनो आरो जों थाङासै गुरल'बो डिस्टार्ब मोनसै बबावबा थांनो ओंखायनो गारि सिङावनो जना थाबाय जों सानैबो आरो ओमफ्राय नै खामानिया जोबखांनानै जों दायो स्टाइल बाजाराव हाबदो आरोना नै रङियानि स्टाइल बाजाराव हाबदो बेयाव जोङो नै जोंहा फेमिलि मेम्बार सानै बारायबाय आरोना लोगोफोर फेमिलियाव माने सानै बाबु सानै मोनबाय आरो गोदान जोंहा थ' ओंखायनो सुइटार नायनो फैदो माने गोजांनि थाखाय मानो होनबा जन्म जानायनिफ्रायनो जों जेबो होनो मोनाखै आरोना माने जों बेयाव थानाय जाया नालाय थ' ओंखायनो नायनो फैदो आरो बबेखौ पसन्द जायो नायनोसै माने बांद्राय गोदोर नङा गथ'फोराबो सासे दासो 3 माह ओमफ्राय सासे दासो 7 माह बिदिनि आरोना थ' नायनोसै आरो माखौ लानाय जायो थांनानै गुरै नांदों नागि गोरलै गथ' इफोरो मोदोम गुरै इफोरनि हार्ड इफोरो गरम थान्दाखौ पुरा बन्द खालामखागोन सोनानै लोगो लोगोनो ओरैनोथ' गथ'फोरनाव बिराद गस्ला थाखायो नङा होमबा लोगोफोर माने जन्म जानाय लोगो लोगोनो सोरबा नायनो फैबा सोरबा भागिनि सोरबा आलासि बिदि नायनो फैबाथाय गोबां गस्ला लाना फैनो थांखायो आरो नङा होमबा न'आव गाननाय नर्मेल गस्लाफोरखौ आरो बिदि अबेबा एसे टाउनफोराव थांनो हानाय बा न'आव गानसोनाय बिदि गस्लाफोर थाखायो थ' ओंखायनो जों एसे हेभि मोजांखौ नायदो आरो माने सुवेटार नायदो आरो माने मोजां रोजा एसे ini गोजां गागोन आरो गोजां गागोन आरो इदिनो गोजां गायोथ' इबो सिङाव माबा गानबा बेखौ मोजां माबा गुदुङा जायो खिन्थु आं बुस्थु माबा मोनाखैलै हाथायाव जनाय इफोर गोदै मोनो आंथ' ब्रेन्ड गोदै नांखादों दांबानो गम मोनो दामिखौ खम दामिखौ गम मोनो नङाले बाय डिजाइन बेलेग थानायबा मोजां जागौमोनलै हिखौ नायनानै गम मोनो सनफ्रा नै नोंखौलाय इखौ हाथाइनि गोदै नांगौ दा बेखौनो जरानि लाबांगोन 12निफ्राय 18 मोजां नुयो आरो बेखौबो कालारखौ मिथिगोन नायसन मोजां बेखौनो ला कालारा मोजां इबाय कालारखौ मोजां नु कालारखौ itu kalar dia nih same मा साइज इयो 3 4 7 8 बेफोरखौ न eta 8 9 को मोनसेलायसन बेसां डिफारेन्स दङ गुवाराव 8 9 আছে এটো ডিজাইনৰ 7 8 লাষ্ট হয় 9 10 হ'ব লাগে Noi lagi menjangan. Noi pun bisnis roti pun. Oh logoper, gosla labai, putlu ni labai, empri ada bagusan ini tak labai. Salah gaza jangan jauh-jauh saja. Sejan gaya, sejan gaza jauh-jauh saja. Berai bazar kalam khambai. Daya noyau, hang lain sih. Ada blouse kan lah dia son ada.